जाय नङामोनब्ला जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि मर्यादा मोननायाव जायगा मोननायाव एसेब्लाबो माने गोबावसिन जाबावबायनोबो हागौमोन। बेखिनिखौ खालामाबालानो सम मथे जेरैबायदि नांगौ बेफोरखौ मावनानै होनानै जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि महर होनायाव गावनि जोबनो गैयै बिहोमा होनाय, नांगौ रोखोम हा होनाय, नांगौ रोखोम थाखा फैसा होनाय, बेफोरबायदि हेफाजाब होबोबाय थानाय मानगोनां जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनिसिमबो आङो क'क्राझार सोरखारि फरायसालिमा न'खरनि जानानै जोंनि गंग्लायनाय आरो साबायखरखौ बावहरो। दिनै जोंनि बे क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि जेनाखि गायसननाय सान, बे गायसननाय सानाव नोंथांमोनखौ जोंनिसिम सफैनानै फंनैसो रायजोनि सिगाङाव बाथ्रा बुंफोरनो सुबिदा होनायनि थाखाय, सुजुग होनायनि थाखाय गिबियावनो साबायखर थाग्रोबाय। स' दिनै जोंनि थाखाय मोनसे एखेबारे जुनिया मोनसे बुब्लि। मानो होननानै बुङोब्ला क'क्राझार सोरखारि फरायसालिमा हिसाबै बेनो अफिसियेलि जोंनि जोबथा सानबारि जाबाय आरो दिनैनिफ्राय जोङो क'क्राझार मुलुगसोलोंसालि हिसाबै आगान सुरजेननो लाबाय। दिनैनि बे बुब्लियाव जोङो गोसोखांनांगोन क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ गिबियाव गायसननाय समनि आगुनि गायसनगिरि सोद्रोमाफोरखौ। मानो होननानै बुङोब्ला जेब्लानाखि 1959 मायथाइयाव बे फरायसालिमाया गायसनजादोंमोन क'क्राझार फरायसालिमा मुंजों, बे समाव जोंनि क'क्राझारा खोब जोबोर फिसा मोनसे जायगामोन, मानसिफ्राबो खोब खममोन। बेनि जायनाखि रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ, बिनि हारिमुवारि, बेनिफ्राय गासैबो बिथिङावनो जोंनि मानसिफ्रा खोब उन जानानै दङमोन। बेनिफ्राय 1959 मायथाइयाव बेखौ गायसननायनि उनाव लासैनो सोलोंथाइयाव दावगाबोनायजों लोगोसे जों दिनै नुनो मोनो जे क'क्राझारा दिनै फिसा टाउननि जायगायाव गासै बिटिसिनिनो मोनसे हेडक्वार्टार जानानै सिखांनो हाबाय। बेवहाय जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया गोबां अबदान होबाय होननानै जों बुंनो हायो आरो जों फोथायो। स' बेखिनि समाव आं लुबैगोन बुंफोरनो जे गिबियाव जोंनि क'क्राझार फरायसालिमायाव 1959 मायथाइयाव गायसनजेननाय समाव बेवहाय सा 90ल' फरायसाफोरा मुं थिसनजेनदोंमोन आरो जोंनि आखायाव सास्निल' फोरोंगिरि आरो अफिस स्टाफ दंमोन। नाथाय फैयै दा जोंनाव फोरोंगिरिफोरनि अनजिमायानो दा 123 आरो जोंनाव अफिस स्टाफआव दङ गासै सा 38। बेजों लोगोसेनो आं बुंफोरबावनो लुबैयो जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया दा ओरैबायदि गेवलांसारगासिनो दङ, बेनि बिफानफोरा मोनफानि उनाव मोनफा बाङै आथिखालाव दा बेवहाय गासै बिगियान आरो आरिमु ज' फोनाङोब्ला मोन 20 बेवहाय बिफानफोर दङ। गासै 20 डिपार्टमेन्ट जानानै फैबाय आरो बेवहाय 4237 फरायसाफोरा दा सोलोंथाइ लागासिनो दङ। दिनै क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ रायजोनि मोनसे गंसे मुलुगसोलोंसालि हिसाबै फोजौहरनायनि थाखाय आङो आसामनि मानगोनां गाहाय गिबि मन्थ्रि श्रीयुत हिमन्त बिश्व शर्मानि खाथियाव खर' गंग्लायो आरो बिथांनिसिम साबायखर बावो। मानोना बिथांनि नाजानायावनो, बिथांनि जेरैबो मोनदांनाय, बिथांनि हाबाफारिनि गेजेरजोंनो दिनै क'क्राझारा मोनसे सोलोंथाइनि मोनसे थावनि हिसाबै महर मोनगासिनो दङ। जोंहा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दं, CIT दंसै, VV इन्जिनियारिं कलेज दंसै, गासिबो जोङो मोनजोबनो हाबाय। स' बेखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां गिबि मन्थ्रिनिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर थाबाय। बिथांजों लोगोसेनो जोंनि आसामनि सोलोंथाइनि मन्थ्रि डक्टर रनेश पेगु बिथाङाबो जोंनो नांगौखिनि खामानिफोरखौ जाय समाव जेरैबायदि मावनांगौ बेखिनिखौ मावनानै जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालिनि महर होनायाव गोबां अबदान होबाय। बिनि थाखाय बिथांनिसिमबो आं खर' गंग्लायो आरो साबायखर बावो। बिथांजों लोगोसेनो जोंनि सासेल' केबिनेट मन्थ्रि बिटिसि ओनसोलनि मुंश्री उरखाव ब्रह्म बिथाङाबो गावनि बिथिंनिफ्राय जेसेबां खामानिखौ मावनांगौ बेखिनिखौ मावफुंनानै होनायनि थाखाय आं बिथांनिसिमबो साबायखर बावो। जाय नङामोनब्ला जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि मर्यादा मोननायाव, जायगा मोननायाव एसेब्लाबो
माने गोबावसिन जाबावबायनोबो हागौमोन बेखिनिखौ खालामाबालानो सम मथे जेरैबायदि नांगौ बेफोरखौ मावनानै होनानै जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि महर होनायाव गावनि जोबनो गैयै बिहोमा होनाय नांगौ रोखोम हा होनाय नांगौ रोखोम थाखा फैसा होनाय बेफोरबायदि हेफाजाब होबोबाय थानाय मानगोनां जोंनि BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांनिसिमबो आङो क'क्राझार सोरखारि फरायसालिमा न'खरनि जानानै जोंनि गंग्लायनाय आरो साबायखरखौ बावहरो गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।